गोथाव गोथाव ओंख्रै लाफा एवनाय थारुनजों दाउजों दाउदै एवबावनाय ओंखाम आरो बेजों लोगोसे सालाद आब' लाइट हरलाय खोमसि जोंहा आलासि जाफैदों लोगोफोर आंनि सासे आब'नि न'आव आंनि बाबुआ फैदोंमोन आलासि जाफैदोंमोन बेखौनो लांफैथावथाव जोङो दिनै आलासि जालांबाय ओमफ्राय नायदो लोगोफोर ओरैबायदि गोथाव गोथाव अब्ला जानानै लानोसै लोगोफोर ओंखाम डिलिशियास बिबानावहाय जानानै थांसै नै थुम थुमनो बढ़िया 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 ओंखाम जानोसै दालुगै बिबनावहाय गोबाव जाखाबायमोन आं जि फैनो लुबैनानै दिनैसो फैनो मोनबाय थारुनजों दाउजों दालुगै दे लोगोफोर आं आलासि मोनजाफैदों गोथावथार ना आं मोजांसो जादों नोंहा ओंखाम गैयाना ओरैनो ओरैबायदि गोथाव दालुगै दे दालुगै होनदों आब'खौ नायनो आब'खौ एसे देखायदों आब'खौ नै बिब'आ गथ' होथेबाय जि फुंदों मानसिया अमा बायदि थाखुमाबाय जा फुंखादोंब्रा बिब'आ आंनाव बांद्राय गुदुंबा जानोसै बायो जेबो नांलायामोन बेदरबो नांलायामोन ओरैनो जानो हायोमोन आं जाजाले गावनि बिजावजाले बेनो थाखायो बेनो नेखायो नैबे दाउदै माबाया बिबोनाङा जोंना फुरा माबाना फुजारिसो थारुनजों दाउजों सोर गोथाव मोनो आंनि फेभरेट ओंख्रि नाजोंबो गोथाव गासिबजोंबो गोथाव ना गोरान मा होनदों आयो मन्दिरा फुजारिसो जोंना ब्रह्म मंगलियान बर'निनो ब्रह्म मंगलियान बिष्णु आफा बिष्णु गामियाव दं माबा मन्दिर गुरु दं आइबो दं हाबनानै थानानैसो आइबो दङ नै रैखा जाबाय आइया मालाय मुलि मोनलोंदों नै एसेनो पेक मोनसे जादो बारा फुंद्रायनानै असायसनानै मालायखौ नायबाय आं बायबो बिराद फुंदों गस्लाफ्रानो जाया आंनाबो गोब्राब आरो गस्लाफ्राबो हानो नागिरा बायखानाय गस्लाफ्रा गोदान नांगौ जायो आं आइखौसो फुंजानो लुबैयो फुं लाया बिदिनो मा लोगो नांबावगौ होनदों एसे थुम थुम जानो लुबैयो देहाफ्रा थिग थाबानो जायो सालाद जाया आइया जाया आं जानो हाया इन्टारेस्ट गैथारा बिदियाव बाथोन बुलायावबो इन्टारेस्ट गैया ओंखाम खहाबथाराबो बानलु बाथोनजोंसो होदो जेथ' जाखावग्रा होनबा आं गोबां संखादों
बैयो जाब्रब फैलाबायोना खेबसे संखानोसै आंना न'नियानो सोलियो नालाय दा गोजां बोथोराव दरनै हाखादां माबा बेदरखौबो दोनखायाखै बेनो आयंनो फेन्दा गांखंखौ लेग पिस बायदि खालामनानै ओंखाम लाबावनोसै आब' मैया मोननै जाबाय दिनै मोननै जाबाय ओंखाम लाबावनोसै आङो गोथाव मोनदों थारुन ओंख्रिखौ गोथाव जायोहाय फिसानि थारुना आइमोननि लाबोनाय मिलाया जानोनो जोंनाबो थारुना थारुन दङ जोंनिबो माबा गामिनिफ्राय मोननाय जाया जासिगोन दां एसेयावबो ओंखामा खामलायदों नामा जाबाय जि जायो आङो लोगोफोर नुवाखै ओरैबायदि हाजो बायदि लाबाय सोर सोरां बायदि ओंखाम जायो देनांहाय बयस जाबा जानो हानाय नङाना ओंखाम जाखानांगौ खहाबनायावनो जाखानांगौ बिदि लाबाय एसे बेदरखौ नांला दंबाबो नांला बेजों जानो हायो बे दाउ लकेला एरखाया ओरैनोबाबो बाजारावबो बे फायखाना होबाय एखे खोथा बाजारावबो सानजौनासो थांबाय बिदिनो गोथाव खिथर जाया जायो आं आबो जानो सुखुवामोन आंबो माखौ दा जि जायो आं बिदि हामनायखौ जानो बायोमोन आं ओमफ्राय दा मुला खाजिखौ जानो बायो आं जाया दाबो मुला गोजाखौ आंबो हाया मानसिफ्रा मुला गोजा लगायनानै जायोना हाया आं लाइ बिजौ नायदो मुला ओंखाम गुदुं गोथावथार जायो गोथावजों सिफ्लेनानै जायोना लाइ बिलाइखौ खाथो खाला full flower oh my god lovely ओरैबायदि समायना बिबारा नै सोर बिबारखौ बिदि दांनानै भिडिअ लानो मोनदों नै ओरैबायदि मोजां नै बाबुमोनहा गेलेगासिनो दङ बाबुआथ' आलासि जाफैदोंमोन नालाय ओमफ्राय बाबुखौनो लाना फैदोंमोन नालाय जोङो लोगोफोर लोगो मोननायखाय लांफायो बाबा लांफायो आगैखौ हा थाङा ओइ थाङो दे लांसै दे मानो जोंनाव थाहैनोसै बाल मानो मा दुगैनांगौ जोंनाव दुगैहैदो जोंनावबो दुगैनो हायोना मा आंबो दै गुदुं फुदुंना होगोन बाल ओइलाय आबैया फुदुंना होगोन बै आबैया आबै नंगौना आंबो फुदुंना होगोन ना जोंनाव थ'दो दे मा नाम नोंना मिरा ओमफ्राय मा लिरो मिरा मा लिरो मिरा मा लिरो टाइटेला नङा गाइस को बोरो में क्या बोलते हैं गाइस मोगथां बोलते हैं ना नोंथांमोन इसका मोगथां मोगथां बसुमतारी ए मा क्लास मोनखो नोंलाय क्लास 6 नोंनि आगै दा बियो बसुमतारीसोनो मिरा नोंसिना बसुमतारीसोनो टाइटेला मबाइल नायदों मबाइल दावदाबाव जिरायनानै बिनि खाथियावनो थिक खाथियाव नै बिबारा ओरैबायदि समायना दङ बिउटिफुल फ्लावार्स
and gardens are here available. Ma नायनो नै लाइ एकदम बागान आरो बागान जर्दा लाबोफालायखादों नै आइया जर्दा लालायनानै फैखादों नै मोनजाफैनाय नङा होननानैहाय आब'नाव फैनाया जर्दा फान मा देखायदों बाबा आबैनो हा माहा बिक्रि खाथ'वाखैना गोथांसो आयंआ दालाय आयंआ दाख्लै थांनाय बोसोरावबो हैखादोंना आयंआ बग्रि प्लाम रा बाबा बे प्लाम इंलिशनि प्लामसो होनो बै इंलिशनि बिग्रि होना थाइखायो नुबाय दा ओरैबायदि थायो गयाबो सिरिलाबायनानै आयो लादो थाइसेखौ आयो मोजांथार ओइथिं मेरला गायबावबायसो गोलाव गायबावबा इसिनि गोजा आब'नि गोजा नुबाय गंगार दुन्दिया माबा थालाबायो आयो गामियावहा जोंहा बेखौनो नागिरबाबो बायनानै जानांगौ जायो आयु नै माबायदि बिफां बियो आरो गाबोन आदै बंसिमनाव थांबावगोनसै ओइसिम दङ बागाना बिबार बारथ'वाखैना स्ट्रबेरि बिफां बियो ओइ बिबार बारनाया बारबायब्रा थायला डेंडेलियन है क्या ये डेंडेलियन है क्या ये डेंडेलियन है डेंडेलियन इंग्लिश में डेंडेलियन है देखो इंग्लिश में डेंडेलियन है देखो इंग्लिश में डेंडेलियन है देखो इंग्लिश में डेंडेलियन है आंनि बाबानि आइनि आथिं जोंनि साथामनि आथिं फिलफिल थांगासिनो नै आलासि जानानै थांफिनगासिनो दं बे गोबाव आलासि जाफैबाय बाबाया आलासि जाखांनानै जाब्रेनानै दायो न'आव थांफिनगासिनो दं लोगोफोर लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगा बेनोमोन ओमफ्राय जाय नोंथांमोना जेसे नायदों थेंक इउ स' माच आरोबाव नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनसिगोन आरो ओमफ्राय दिनैहाय 26 जानुवारि मोनदों लोगोफोर बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन